YouTube channel दिनै बेरायहैनो नागिरदों जोंनि लामाखौ देखायनो आङो र' नोंसोरनो जोंहा लामाया दुनियानि गाज्रि नुवाखै अखा हाबाथाय बे गासिबो हाब्रु जाजोबो बेयाव हाब्रु थाजोबो बेलायनै बायजोबनाय दा अखा गैयिखायसो बिदि जादों साफा गाज्रि जानाय ससेयानो नोगोर गाज्रि ससेनिफ्रायसो मोजां दं ओमफ्राय दै थाजोबो दैस्लुं ओमफ्राय ओरै दं नै बिफाजों फिसाजों मामि मामि नावलाय मा मामि नावलाय आयु अ थांनो नागिरदों जों अबाव आबैनाव थांनो नागिरदों नामा थां मामि नै फिसानै मालाय नोगोद देलायबोदों नै नायलाय दिनै नुवाखै गगा मोननो नागिरगासिनो मामिया जोंना नै बिनिफ्राय लामाया मोजां जाबाय बिनिफ्राय बेलाय होमबालाय जों थांबाय थानोसै लामा गाज्रियाव स्कुल लाइब्रेरि स्कुल नामा बियो हो लाइब्रेरि हाई स्कुल खुंग्रिं हाई स्कुलसो बियो होमबालाय जों बङाइगाव थांजोबबाय थानोसै नोंसोरबो आंजों नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो जोब्बाय नै हानाय टाइम जागौलायबाय नै माइ जाजोब्बाय मामि माइ जाजोब्बाय नै नामा माइआ बेलाय जाबाय मोनबाय मेगनाव माबा हाबबाय नामा सिबिदो ओइ मामिया दुस्थ' जाथारबाय दुस्थ' जाबाय मामिया दुस्थ' होनलाय लोगोफोर बाय होनलाय लोगोफोर हाय होनलाय हाय होनदो मा होनदो दे औ नुबाय जोंना मामिया रोंजोब्बाय गासिबो मामा आयु मामि नै नाहरदोबा मबाइलखौ नै आंनि लोगोफोर आंखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो होनलाय होनला मामि बङाइगाव मोनफैबाय बङाइगाव फैनाया बङाइगाव मोनफैबाय जोङो बङाइगाव मोनफैबाय लोगोफोर मामिया उन्दुनानैनो दासो सिखारबाय बियो दासो सिखारबाय उन्दुनानै सेन्देल बा जुथा बासिगासिनो 얼마나 단 거라네?
নাই নই নম্বৰটো কি আছে এইবিলাক নাই গইলো आं खनसे आंनानै गैया गिदिर गैया नाय ना Pito mami pito এটা ডাঙৰ লাগিছিল নাই না লেডিছৰ এনেকুৱা চুজটো এইটো 8 নম্বৰ 7 নম্বৰ নহলে 8 নম্বৰ 5 নম্বৰ মাথো আছে नै जा दा बिबैनाव मोनफैबाय बिबैनाव नै मामियाबो नै बिफानो थांसै नै होमबालाय आं दिनै बेयावनो दोनसै